हेलो गाइस नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय ओमफ्राय मा होनना बुङो माने नोंथांमोननि अननायजों आरो सापर्टजोंनो दिनै फाइनालि 30K जानो हाबाय बेनिखायनो थेंक इउ स माच गासिनिसिमबो लाभ इउ अल गाइस आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा थाबाय अब्लाथ' दिनैनि गोदान मोनथाम सायारिखौ खोनासंसै सोरखौबा महर गैया होननानै दा मुगै मानोना बिनि आखला मोजांबो जानो हागौ आरो दाखोर होननानै गासिबो दाखोरखौ हाखराव दागारो मानोना बे दाखोरनि गेजेराव गोनांथि बुस्थुबो थानो हागौ आरो सोरखौबा गोरिब होननानै दा मुगै मानोना बे गोरिबनि गोसोआबो मोजां जानो हागौ सोरखौबा मोजां मोननायाव मालाबाबो फर्स दा खालाम मानोना जाय नोंखौ थार गोसोजों मोजां मोनगोन बियो नोंजों अरायसम थाखागोन आरो जाय नोंखौ मोजां मोना बे सानसे सम गारनानै थांगोन बे संसाराव ना जेबो बुस्थुआनो पारमानेन्ट नङा जेरै बुस्थु मानसि आरो जोंनि जिउआबो पारमानेन्ट नङा बिनिखायनो रावखौबो पारमानेन्ट होनना सानना लानानै लाब गैया उनाव दुखुसो मोनो